बयबो बे चेनेल नायगिरि नोंथांमोन जोंनि बर' हारिनि बयखौबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायथिनाय गावहरनाय जाबाय। गोजोनथोंसै। आरो लोगोसे दिनैहाय बे प्रेस मिटआव नुजाफैनाय जेसेबां दिनै बे निउज चेनेलनि जेसेबां मिडियानि मानसिफोर दं, नोंथांमोन बयखौबो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि जानानै नोंथांमोन बयखौबो हामलायनाय जासिबाय। आरो दिनैनि बे 34थि एनडिएफबिनि मुंख्लं सानाव जोङो नैबे फिसा मोनसे प्रेस मिटखौ जोङो लाबोनाय जादों। जोङो फंनैसो दिनैनि 34थि एनडिएफबिनि मुंख्लं साननि सोमोन्दै फंनैसो बुंफोरथिनो थाखाय जोङो नैबे प्रेस मिटखौ लाबोनाय जाबाय। दा गिबियावनो जोंनि हारिनि जोहोलाव बिर जोहोलाव एनडिएफबि जाय बिथांमोना मुंख्लं जानानै थांबाय, दा बिथांमोननि मुंख्लं जानानै थांनायनि आत्माफोरनिसिम जोङो बिथांमोननिसिम गाहाम हामलायथिनाय जोङो गिबियावनो बावहरनाय जायो। आरो लोगोसे बिथांमोननि थालांनाय न'खरनि सोद्रोमा साफ्रोमनिबोसिम जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि जानानै आरो आङो सासे बर' हारिनि सासे जोहोलाव जानानै आङो बिथांमोननि थालांनाय न'खरफोरनिसिम आङो गाहाम हामलायथिनाय आरो गोजोननायखौ आं बावहरग्रोयो। जोङो दिनै इनायनो जोङो रंजानो गोनां, लोगोसे जोङो दुखुबो मोनो। जाय एनडिएफबि जोहोलावफ्रा जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखायहाय बिथांमोना गावसिनि जिबनखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै जोंनिफ्राय मुंख्लं जानानै थांबाय। दा बिथांमोननि थांखि, सिमां, मिजिं दिनैसिमबो जाफुङाखै। जोङो बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायो। बिथांमोना गेदेर मोनसे हादोर उदांस्रिखौ सिमां लानानै थांखिनानै बिथांमोना जुजिदोंमोन, नाथाय बिथांमोननि सिमांफ्रा दिनैसिम जाफुङाखै। जों बेनि थाखाय दुखु फोरमायदों। आरो लोगोसे बिथांमोननि थालांनाय न'खरनि साफ्रोमबो दिनैहाय खुब सम्भब बिथांमोनाबो दुखु फोरमायदों जे बिथांमोननि न'खरनिफ्राय थांनाय जे बिर जोहोलावफोर एनडिएफबिफोर दंमोन, बिथांमोननि हास्थायनायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुङोब्ला आं सानो बिथांमोननि थालांनाय न'खरनि बयबो बिसि आरो फिसा आरो बिफा बिमा बयबो दिनै खुसि जागौमोन होननानै आं सानो। जोङो दिनै मार्टियार्स न'खरनि आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बेनो, मार्टियार्स न'खरनि जाय बिथांमोना दिनै एक्स ग्रेसिया मोननांगौ दंमोन, दिनै एक्स ग्रेसियाखौ जानो हागौ माखासे मोनबाय आरो माखासेया मोनाखै। दा आङो दुखु फोरमायदों जाय बिथां एक्स ग्रेसिया मोननांगौ जि न'खरफोर दङ, बे न'खरफोरनिसिम जेन सोरखारा गोख्रैनो बे एक्स ग्रेसियाखौ मोनहोनाय खामानिखौ जेन मावो। आं बेनिखायनो सरकारनिसिम आङो खावलायनो थाबाय। लोगोसे सिगां बुंदोंमोन जे एक्स ग्रेसियाजों लोगोसे मुंख्लं जानाय न'खरफोरनिसिम माबा मोनसे साख्रि नङाब्ला माबा मोनसे सुबिदा होनायनि सरकारा आसा होदोंमोन। दा नैबे आसा होनायखौ जोङो मोगथां महराव जों नुनो मोनाखै। दा बेनिखायनो दुखुनांथाव बाथ्रा बे जोंनि सोलिबाय थानाय सरकारा दिनै जाय सरकाराव जोंनि एनडिएफबिफोरनिफ्रायनो गोबां इएमफोर दङ, एमसिएलएफोर दं, डिपुटि चिफ दङ, बिथांमोना गेदेर मोनसे दायित्व दंमोन जे बे एक्स ग्रेसियाजों लोगोसे जेसेबां बिर जोहोलाव मुंख्लं जालांबाय आरो जायफ्रा दिनै एनडिएफबि महरै गोथां महरै दं, बिथांमोननि जे मोननो गोनां सुबिदाफोर, बे सुबिदाखौ थाबैनो नायनानैहाय बिथांमोना होनो आरो जगायनानै होनो थाखाय बिथांमोना खुब खामानिखौ मावनायाव गोसो होनांगौमोन। खिन्थु जों दिनैसिम साक्सेस जानायखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोननि जि डिमान्डफोर दंमोन, उदांस्रि बर' रायजो सोरजिनाय, नाथाय दुखुनि बाथ्रा बेनो दिनैसिमबो बर'आ मोनसे उदांस्रिखौ मोननो थाङाखिसै। दा बिनि थाखाय आं सानो गथै जोंनि बर' रायजोआ बेवहाय दुखु नांदों आरो दुखु नाङो दिनैसिमबो। जाय एनडिएफबिफ्रा जोंनि बर' हारिनि सायाव गेदेर मोनसे कन्ट्रिबिउसन दङ आरो बर'नि जारिमिनाव जोङो बिथांमोनखौ एरख'नानै दोननो जों हाया। बिथांमोननि हिस्ट्रिया बर'नि जारिमिनावहाय अरायबो थागोन होननानै आं सानो। लोगोसे आरोबाव जोङो दुखु मोननाय फोरमायो, जोंनि एनडिएफबिफोरनिफ्राय उदां अखोराङाव फैनानै गोबाङा दिनै सरकारजों थाफानानै दिनै सरकार सालायनो मोनदों आरो गोबाङा दिनै सरकारजों गैया। आरो जोङो एनडिएफबिनि खोथा बुङोब्ला जोङो हारि हिसाबै, आं सासे बर'नि हारिनि सासे सोद्रोमा हिसाबै आं बेखौ दुखु मोनो जे बर'नि गेजेराव जाय एनडिएफबिखौ जोनोम होदोंमोन फाउन्डार रन्जन दैमारि,
बिथाङाखौ जों दिनै जेलावनो जों थानायखौ नुनो मोन्दों। दा गोबां एग्रिमेन्ट जालांबाय आबसुजों एनडिएफबिजों मोनसे सुक्ति जालांबाय। बिनि गेजेरजोंबो जोङो एनडिएफबिनि फाउन्डार जों बिथांखौ जों जेलावनो जों थानायखौ जों नुनो मोन्दों। जोङो बिनि सायावहाय जोङो दुखु मोननाय फोरमायदों जोङो कंग्रेसनिफ्राय दोलोनिफ्राय जोङो बेखौ हास्थायदों आरो खावलायदों दिनैहाय जाय गबिन्द सारमोन रन्जित सारमोन सावरायग्रा सारमोन बिथांमोना दिनै सरकारजों थाफानानै दिनैहाय सरकार सालायगासिनो दं। जों बिथांमोनखौ एपिल खालामदों जे नोंथांमोना जुदि गावसोरनि दोलोनि प्रति जुदि गावसोरनि मानसिनि प्रति जुदि नोंथांमोना सेन्टिमेन्ट दङब्ला इमसनेलि नोंथांमोना एखे न'खरनि जुदि गावसोरखौ सानोब्ला न'खरनि सोद्रोमा होननानै सानोब्ला आरो रन्जन दैमारि बायदि सासे एनडिएफबिनि फाउन्डार बेखौ नोंथांमोना जुदि गावसोरनि बिफा होननानै जुदि सानोब्ला नोंथांमोना बिनि उदां अख्राङाव फैनानै बेबो दे हारिनि मोनसे सिमां दङ थांखि दङ बर' रायजोखौहाय सालायफानो दैदेनफानो बिनिबो जे मोनसे सिमां दङ बेखौ मोगथां महरै जाफुंहोनायावहाय नोंथांमोना आं सानो नोंथांमोना जायफ्रा दिनै सरकारजों थानानै दिनै सालायनानै दङ नोंथांमोना बे खामानिखौ मावनायावहाय नोंथांमोना आखाइ होनो हागोन कन्ट्रिबिउसन होनो हागोन होननानै आङो सानो। बेनिखायनो खावलायदों जे नोंथांमोना दिनैनि नैबे मुंख्लं एनडिएफबिनि मुंख्लं सानाव एनडिएफबि मुंख्लंफोरखौ गोसोखांनायजों लोगोसे जायफ्रा गोथां महरै दङ आरो जायफ्रा दिनै जेलाव दंबावो आरो जायफोरनि केसफ्रा दिनै जोबनो थाङाखै दा बे गासिबो एनडिएफबिफोरनाव गोबां रोखोमनि समयसाफोर जेंनाफोर दङ जाय जेंनाफ्रा दासिमबो सुफुंजायाखै जों नुनो मोन्दों। आरो दुखु नाङो माब्लाबा समाव जाय एनडिएफबिफ्रा न'खर गारनानै गथ' गथाय गारनानै हाग्रायाव थांदोंमोन दिनै गोबां एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसनखौबो मोनजोबाखै। मोनसे एनडिएफबिनि न'खराव जेब्ला आं थांदोंमोन आं दाबो गोसोखाङो बेसरा बिथाङा एखे न'आवनो जायो एखे न'आवनो सङो एखे न'आवनो उन्दुयो बेबो हारिनि थाखाय मावदोंमोन। नाथाय आं सानो जायफ्रा दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरि हिसाबै दिनैहाय एनडिएफबिफोरखौ खौसे खालामनानै दिनैहाय सालायनानै दङ बिथांमोना बिथांमोननि क्राइसिसखौ बिथांमोननि दुखुखौहाय खबर लानो गोनांथि दंमोन होननानै आं सानो आरो बेखौ फेल जादों नामा होननानै आं माब्लाबा सानफ्राङो आरो बेनिखायनो आं खावलायदों दिनै जायफ्रा एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो जों मोनसे खोथाखौ दुखु मोनो एनडिएफबिफ्रा जेब्ला उदां अख्राङाव फैबाय एनडिएफबिफ्राखौ जों गोबां भाग जानायखौ जों नुनो मोन्दों जायखौ लानानै जोंनि हारिया मोनसे दुखु मोननाय फोरमायदों। हारिया मोजां मोनाखै दुखु मोन्दों जाय एनडिएफबिफोरखौ बर'नि रैखाथि मोनसे हान्जा होननानै गनायो बिसोरो सेरखाय फेरखाय जानानै दुरबल जानानै सरकार माबा मोनसे राजनितिनि खैसाराव सोरनिबा खैसाराव दैदेनगिरिफोरनि दुरबलथायाव बिसोरो सेरखाय फेरखाय जानानै दुरबल जानानै बिथांमोननि जि सिमां मोनसे खौसे लानाय जि थांखि दंमोन बे थांखियाखौ बिथांमोना जाफुंहोनो हायाखै बेखौ लानानै आं सानो आंजों लोगोसे गोबां जोंनि गासैबो बर' हारिया दिनै दुखु मोनो होननानै आं सानो। आरो दिनै जाय सुप्रिम सेक्रिफाइस होनाय जाय मुंख्लं जानाय एनडिएफबिफोर बिथांमोननि जिउखौ दिनै जों गोसोखांदों बिथांमोननि बोलो गोरायै हारिनि थाखाय मावनायखौ गोसोखांदों। बेजों लोगोसे दिनैनि मुंख्लं सानाव आङो दानि देरफुनाय लाइमोनफोरखौ आं बेखौसो खावलायनो सानदों जे नोंथांमोना जौजों जुवाजों ड्राग्सजों नोंथांमोना गावबा गावनि जिबनखौ फोजोबना लायालाबानो जे नोंथांमोना समाजाव मोजां खामानि मावनानै समाजखौ फोसाबनाय समाजखौहाय जै मुंख्लं जानाय एनडिएफबिफोरबायदि हारिनि थाखाय समाजनि थाखाय मोजां खामानि मावनानै गावसिनि जिबनखौ गोसोखांजानाय सासे बर' हारिनि सासे जोहोलाव महरै नोंथांमोना जुदि आवगायबोयोब्ला मुंख्लं जानाय एनडिएफबिफोरनि दैखोनथि जानानै बिथांमोननि थुलुंगा मोनसे स्पिरिटखौ लानानै जे हारिनि थाखाय मोजां मावनो हारिखौ दैदेनलांफानायाव मदद होफानो हारिखौ सालायलांफानायावहाय मोजां रोखोमै बाहागो लाफाना मदद होलांनो नोंथांमोना जेन आवगायबोयो नोंथांमोना गोदाव सोराव जौ जुवाजों ड्राग्सजों नोंथांमोना जिउखौ खहा खालामालाबानो बाख्नायथावना मोनसे समाजाव दायथ' लाफानानै नोंथांमोनाबो खामानि मावनो आवगायबोगोन होननानै आं सानो। लोगोसे दिनैनि बे मुंख्लं जि सान एनडिएफबिफोरनि बेयाव मुंख्लं जानाय न'खर साफ्रोमखौबो गोसोखांनानै इनायनो दुखु मोनदों। बेनिखायनो बे मुंख्लं जानाय जि स्पिरिट आत्माफोरनि जि हास्थायनाय दंमोन सिमां दंमोन थांखि दंमोन बे थांखिया ओरैनो थांनाय नङा होननानै आं सानो। दा बे थांखिया अरायबो जेन जाफुंसारनायाव जे मोगथां महराव फैयो उदां हादोर सोरजिनायनि बिथांमोना थांखि दंमोन
दा उदां हादोर सोरजिनायनि मोनसे थांखि बे मोगथां महराव फैयोब्ला आं सानो बिथांमोननि आत्मा आरो थालांनाय न'खरफोर आरो जेसेबां दिनै बर' हारिफोर दङ बे बयबो दिनैनि मुंख्लं सान फालिनायनि मोनसे गोनां मोनसे ओंथि गोनां सान मोनसे समाव बे जाहैगोन होननानै आं मिजिंथिनानै आंनि फंनैसो बुंनायखौ आं दोनथ'बाय।